তিনিও যে সোশ্যাল মিডিয়া বিশেষ খাই ত্রিপুরামথানি ওয়ারিয়ার্স তামনি বাবা হিংকে जों তিনি আর ST 8 ফ্যামিলি 46 ফ্যামিলি তে 162 ভোটার্স जों আর BJP जों सिगांबरो BJP CPM खालायलायमानि आबनो बरंनि जे प्रतिश्रुति रिमानि कक रिमानि अब जों ताबो 5 बছर थांगा तेबो सरकार फायगा आबनि फायसिंगबो जोंनि गामि गामि एलाकाव जोंनि कुनु डेभलप गरै जोंनि सुगियारंना तिनि ताखुक मासा दङ बो तिनि कायसा नक बायै बिनि नुखुनु बरल देरा बायजाक आमथेर गोबांमा रिक्वेस्ट खायजाक आमनि फायसिंबो जुबाजाक मोन कुनु गरै आबनि बागै जों तिनि जारा जों फायनाय रक बुबाग्राना हामजागै बुबाग्रानि खायरुकमाना जों नुगै जों दिनै जत थानसा खायै टिप्रामथाव जों याग्रम लाफेका बसकांगो बसों जत थानसा खायै न बिनि लगे दंनाय नि टिप्रामथा बर होया चिनद्र मुसा सुजाक चाफैदि हिमबो बर रिहोया आनि हामदमनि हयतो आंक्लायबो दंतो टिप्रामथा मसाका मसानाय टिप्रामथा थुइके थुइनाय अबनि आं आनि जे जतबे शान्ति सम्प्रीति कौखुक साले संजांनाय हिये आं मनि खायै दिनियो टिप्रामथा सामिल होयो।